Tini sing Roman script notoy sini tini cengorok kutung lain. Sabun orang memang ada benar kan? Cengkor baru ada lagi. Okay. Norok ini bobot Thai ni sini orang norok ini gedarin haro. Joto jaga ni no tongo jaga wo kumulung hoite ni joto jaga ni no jaga wo fai shop fai ja. Minong ni sanmung ki Roman script sini datang naik nanti ikut sanmung. Tabuk tu sini sanmung Roman script sini no bukan ni shalogo tebo kelajak naik wan shop tu. Hambai. Seng tanai 19 तारिख को भाई नो कुमलंग मोटर स्टेशन सिमी सुरु खाई संग जरान्या SDM थानी संग मेमोरी में अफ्रीका तीन भाई नाई संग सेंट्रल निंगई ते टाउन कमिटी भाई मिलवई संग TSF तीन भाई ने संग राजभवन थांगई संग गवर्नर नि थानी संग तीनी मेमोरी में अफ्रीका नाई सिन मेमोरी में अफ्रीका तीनी अमन सिनी सानमुंग जे संग कोकब्रक रोमान स्क्रिप्ट भाई संग सिरिथुंग तांगे दे ओ डिमांड ताबुनि सिमिया ओ डिमांड बेलाखेन कचाम डिमांड हाइनि बागै tabuk seng government thani amon koimung je sini bagai au roman script ni solution or running thung hayang age tini no sini last paithak seng tini bangno kobnai government thani seng last paithak tini no seng bela mebozam ya fanai amon pore suru judi sengno kuno kaisa seng solution ri angke seng root block haike ba kotor strike haike ba movement thanani seng bai dong nai Tini sengno borok 11 sini ceng di no 11 sini cengai seng jasuk seng government thani seng memorandum ya fari kifil yasak sini movement surut ngai movement khajagi tong nai 21st June 2023 tini on behalf of TSF ningai सारा त्रिपुरानि बरक और फाइजाक दिनै जों राधानगर बास स्टपनि चिनि राजबारि अभियान जों दिनै मास रेलि खालायो थाङै आरो गभर्नर थानि मेमोरेन्डाम होनाय चिनि मेमोरेन्डाम दिनैनि मेमोरेन्डाम डिमान्ड का सिंगल डिमान्ड न तामंका जों चिनि मानि कक न जों परिथानि बा सैतानि चिनि रोमान स्क्रिप्ट बाय जों नाहि फायो चिनि TSF 1968 नि सिमे जों रोमान स्क्रिप्ट मा सानि फायो आशा खालायो चिनि आन्दोलन बाय दिनैनि सिरि खमा बायो चिनि त्रिपुरा हाव रोमान स्क्रिप्ट बाय त्रिपुरा सरकार मा सोरिनाय आबो चिनि बिसास दङ जतखन जोंनो ओ त्रिपुरा हाव चिनि मानिको रोमान स्क्रिप्ट बाय सोरियासाक TSF फानि आसुगै दङलाक नांखाय त्रिपुरा हटाल सिंनानि दङ TSF जे जागा मतगो आ जागा पुगुरि के हामा हाय TSF जे जागा बिथि थाइपावो आरो आ खामुं सक्सेस माने हान्यो जों आशा खालायो त्रिपुरा गभर्नमेन्ट गभर्नर जों दिनै अचिनि चिरि खमनो खोनावै नेक्स्ट विधान सभावनो कायसा सराहा फाइनाय होने आशा खालायो हामबाय दिनै TSF दिंगै कायसा कटर मेमोरेन्डाम साबमिट खाय थां दङ ताबो राधानगर निसिमि राजबारि जरा जों हिमबोटक खायनाय चिनि कायसा डिमान्ड दङ रोमान फर ककबरक स्टेप ओंका आवन बागै जत चिनो गेटारिं खा 400 जन 400 के 5 जन चिनो गेटारिं खा हामबाय जों दाबो नाय दिनै साबाय मालनाय दं जों दिनै गभर्नर मालायनाय आम एपइन्टमेन्ट मानजाक काबसुक ने साननै डिमान्ड काबसुक दं चिनि सामुं कायसा नों दिनै बागै रोमान फर ककबरक स्कुल मा दिनै आवन बागै न त्रिपुरा हाउस गनाङै जों
যত সাবডিভিশন লেভেলাव जों डेपुटेशन देखा आउन बेराव जों तिनी सेंट्रल कमिटी गवर्नर माइनि एपॉइंट मांखा जों एपॉइंटमेंट मामन यागुलो माइ आंका जों तेबो जबा खायनाय जतसा जों TSF दंसा TSF तिनी सिमिया 1968 नि सिमि TSF कबर गमन स्किम सानि फायो ताइ जों सानि थानाय जों तिनी अरो कुथुम लामेनि कारण हंगे सिनि रोमान स्क्रिप्ट मते जों तिनी डेपुटेशन देनाय गवर्नर थानिवो रोमान स्क्रिप्ट kokborok no abo implement खायनाय बागै जों तिनी गवर्नर नि थानिवो डेपुटेशन देनानै थां दंलायो borok to aso sok paye ko teruk phai tongo tabo joto division ni to sok paye ka tai school ni phai tongo teruk जों tai srapsani pore no changjang nai sini program oron simi जों rally khai thangai tai waro जों bathangmani pore sini koyekjon delegates thangai sini गवर्नर बे कक सालायनाय bo जोंनो tamo asbasun tamo जों abo manaynai थाने रोगों की सासे गवर्नमेंट यारो रोगों हिंसा के माला यागे की सासे हॉय बुला रोगों लगा तिनी रे पापा है रोगों सो तिनी रे तो नो जिमा रोगों है के लगा अब तो बरक तामखे हय हाय लां लाइक अब तो ताइ खरकसा रो खलायमानि सिनि TSF बंगा जों सब समय पीसफुल जों मास गैदरिंग खायो डेपुटेशन ना थांबरो जों काहाम कनखना पुरा थांगो हायने बागैनो गवर्नर छे सिनि TSF नो मारिं खाजे ए नरक बाय डेपुटेशन सिंगापुरनो सोंलाय जाग सिनि GS प्रेसिडेंट संबरो थाङै सालायके जे डेपुटेशन सिंग्रनानि माने मोहाय जोंना परमिशन दे माने अलरेडी बस हाजाक जे TSF नो आगिनो इनभाइट देजाक जे नरक बाय आसु कक सानाय हेने हायने बागै जों मोहाय परमिशन मामनि परेबो जों तिनि बनो डेपुटेशन देनाय इनके मजा कर सी बस गोरा ताया टाइम रखकर बस रखा जों टाइम देजाक सिनि 1:30 नि बिसिङावनो जों माने उनखौ लायनाय जों मरन सिमि गैदरिंग खालाय थाङै जों इको सार्किट हाउस नि आयंगो थाङै जों आरो गैदर खायै गैदरिंग खायमेन परेबो सिनि डेलिगेट्स थाङै आरो गवर्नर बे मालाय कक सालायनाय आंखे आंनि मुंखौ किसान देबबरमा आं सदर साउथ डिभिजनल नि प्रेसिडेंट